खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयनिसिमबो आंहा गुरैयै मोनसे खावलायनाय जायफ्रा दखना अर्डार हरदोंमोन आंनियावहाय तो दायो नोंथांमोना जायफ्रा आंखौहाय कन्टेक्ट खालामगासिनो दङ मेसेज हरगासिनो दङ आं दायो नोंथांमोननि मेसेजनि रिप्लाइखौहाय आङो होनो हाथ'नाय नंथ'ला मानोना आंना गथ'आ बिराद सिरियास अबस्थायावहाय दङ आं हस्पिटालावहाय एडमिट खालामनानैहाय दायो गथ'जों लोगोसे दंफैयो बयनिसिमबो आं बेखौनो खावलायगोन जे गावबागाव पार्सेला गावबागाव समय बादि सहैखायो थांखायो बयनिबो मबाइल नाम्बारावहाय मेसेज थांखायो अर्डार नाम्बारजों लोगोसे आरो जेब्ला डेलिभारि बयफ्रा पार्सेलखौ होनो ओंखारगोन होमब्ला बयनिसिमबो आउट फर डेलिभारि मेसेज थांखायो बेफोरखौ नायनानै बयबोनो गावबागाव पार्सेलखौ रिसिभ खालामनानै लाबानो जाबाय मबाइल नाम्बाराव कल थाङो जिखुनु कम्पानिनि नाम्बार साननायखौहाय दानहरनाङा रिसिभ खालामना रायज्लायहरबानो जाबाय जाहाथे गावबागाव पार्सेलखौहाय नोंथांमोना समफोर बादि आजावनो हायो जाहाथे रिटार्न फैफिनै बादि बयबोनो आंखौहाय सापर्ट खालामनानै आंजों कअपारेट खालामगोन होननानै आङो आसा लाखिबाय आरो बेजों लोगोसे आंनि बे उन्दै गथ'नि थाखाय बयबोनो गाहाम हामलायनायजों इसोरनावहाय आरज गाबनानै होगोन होननानैहाय आं आसा खालामो जाहाथे आंनि फिसाखौ लानानै आं थाबैनो मोजां अबस्थायावहाय आङो न'आवहाय थांफिननो हानाय बादि बिराद दुरबल जानानै दङ दायो